আছো আমাক অক্সিজেন লাগে কাৰণ আমি হিমন্ত বিশ্বৰ দৰে এচি ৰুমত বহি থাকিব নোৱাৰো আৰু পাৰমিশন আছে পাৰমিশন আছে না মোক কিয় কথা মাৰিছে মোক কিয় কথা মাৰিছে মোক কিয় পোষ্ট কৰিছে খেলিব তেওঁলোকে আমাক সুধি আছে যে পাৰমিশন ক'ত আছে আজি হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই কিন্তু গছ কাটিবলৈ ক'ব পাৰমিশন পালে প্ৰথম কথা গছ কাটিবলৈ যদি তেওঁৰ হাতত পাৰমিশন নাই ৰাইজৰ পাৰমিশন নাই পাব্লিক হিয়াৰিং নোহোৱাকে এনভাইৰনমেন্ট ইম্পেক্ট এছেছমেন্ট নোহোৱাকে কোনো সাইন্টিফিক প্লেন নোহোৱাকে তেওঁ যদি গছ কাটিব পাৰে আন্দোলনৰ কাৰণে আমাক আজি কিয় পাৰমিশনৰ প্ৰয়োজন পাৰমিশন আছে না মোক কিয় কথা মাৰিছে মোক কিয় কথা মাৰিছে মোক কিয় কথা মাৰিছে মোক কিয় পোষ্ট কৰিছে আৰু চৰকাৰে লাখ লাখ টকা খৰচ কৰিছে অমৃত বৃক্ষ আন্দোলনৰ নামত অমৃত বৃক্ষ আন্দোলনৰ নামত কেৱল মাত্ৰ থাল ঠেঙুলিহে ৰুইছে মই প্ৰত্যেক खुलुमबाय हेलो एसपी ब्लगनि नायगिरि नोंथांमोनखौ फिन खनसे हेलो एसपी चेनेलाव गोसो बरायदों आपडेट्सथ' बेबायदि गोबांथार होनो दङ बेनि गेजेरावनो जा बे आपडेट्सआ इम्पर्टेन्ट बेखौहाय फार्स्ट प्रायोरिटि होननानै नोंथांमोनहाय शेयार खालामनानै सानदों खोथाया रिलेटेड नंगौ नङा बेखौ नोंथांमोना बिजिरलायदो गुवाहाटीनि दिगुलि फुख्रियावहाय फरायसा फरायसुलिफोरनि गेजेरावहाय गोबां माने मोनसे सरकारजों जुजिनाय मानि फारसे होनना बुङोब्ला बेखौहाय बुंफुरनायनि सिगां गोबांथार खोथाखौ जोङो फार्स्टआवहाय फकासाव लाबोग्रोनांगोन आरो बेखौ जोङो साननांगोन आरो गुदि बिजौ गासिबखौबो सावरायजोबब्लाबो सरासनस्रा नोंथांमोननो सिम्पलै खोथाखौ बुजायनो नाजागोन ब्रिक्स आन्दलन होननाय स्किम बा बाजेट मोनसे गभर्नमेन्टनिफ्राय जिथु सेस्था ना दंफां गायनायनि बेखौ नोंथांमोना हयथ' खोनाबाय हयथ' सोरबाया मावबायबो ना आरो गोबांथार जोंनि बिटिआर हालामनिखौनो आं बुंग्रोनोसै दंफां गायनाय हाबाफारियावहाय बयबो बाहागो लादों ना न'खरनिफ्राय सोरबा नङा सोरबायाथ' बाहागो लादों दा बेनि सिगां बे जिहेतु स्किममोन बे अलरेडि 2 बोसोर जाबाय 10,000 रां होननाय बाथ्रा बेथ' बे जाबाय आं बे 10,000नि खोथानि थाखाय सानाखै एनभायरनमेन्टखौ सेभ खालामनाया बयनिबो मोनसे दायित्व बर्थमाननि समावहाय जिहेतु ग्लबेल वार्मिंजोंहाय जों जुजिगासिनो दङ जोंनि जिउनि थांनाय फैनायाथ' जाबाय थागोन नाथाय जोंनि बुहुमखौहाय बोरै रैखाथि खालामनो हागोन आबहावाखौ बोरै जोङो बे नेचारेल बेलेन्स जे थायो बेवहाय जोङो लाखिबाय थानो हागोन बेकग्राउन्ड नयस फैगोन बेखौहाय इगनर खालाम आं जा बुंदों बेखौ फकास हो बाय इलेक्शनबो जागासिनो दङ बा जानो थांगासिनो दङ सारा आसामावनो मोनबा बेवहाय दा जोंनि बिटिसिनि सिडली समस्तिबो दङ बेखौबो सावरायगोन फंनैसो बाट बेनि सिगां जितु दिगुलि फुख्रिनि बाथ्रा आं रायखांदों ब्रिक्स आन्दलना मा बे गासिबो खोथाखौ फारि फारि सावरायगोन आरो एनडिए एलायन्स बर्थमाननि जि एलायन्स गभर्नमेन्ट जोंनि भारत हादराव मा रिलेभेन्सि दं आं मोननै मोनथाम टपिक अलरेडि खोन्थाबाय मा रिलेभेन्सि दं नोंथांमोना हयथ' डाउट जागोन गोबाङानो स' बेनिखायनो धैर्य था गासिबो खोथाखौ फारि फारि नोंथांमोना आङो दिनै बुजायनो थांगासिनो दङ सरासनस्रायै सुंद'यैबाबो टपिकनि सायाव टपिकनि फारसे आवगायनायनि सिगां जिहेतु दिवाली फेस्टिभेल ना बे सेलेब्रेट जानो थांगासिनो दङ गाबोननिफ्रायहाय स' बेनिखायनो न'खरावहाय एसे माने माहलफ्रा एसे दावराव स' आं सानो नोंथांमोना आंनि जि बुंनो गोनां बाथ्रा बेनि फारसे फकास खालामगोन बा जाहाथे बेकग्राउन्डनि फारसे बारा बांद्राय ध्यान होआ जेन हक दिगुलि फुख्रि ब्रिक्स आन्दलन बा एनडिए गभर्नमेन्ट बाय इलेक्शन ना बेनि सोमोन्दै दिनै आङो नोंथांमोननो एकदम बारा सम लाया 10 to 15 मिनिट्सनि गेजेरावनो गासिबो खोथाखौहाय फोरमायनो थांगासिनो दं स' फार्स्ट अफ अल जायफोरा आंनि चेनेलावहाय गोदान आं नोंथांमोनखौ खावलायो जाहाथे नोंथांमोना लेटेस्ट आंनि नटिफिकेशन भिडिअसफोरखौहाय मोननो थाखाय जाखिनि खालामनांगौ ना साबस्क्राइब शेयार लाइक आरो नटिफिकेशन बेलखौ प्रेस खालामनाय बेफोरखौ खालामना लादो स' आवगायलांसै मेन टपिकनिसिम ब्रिक्स आन्दलननि थाखाय जोंनि न'खरनि सोरनिबा नङा सोरनिबा न'खरनिफ्राय हयथ' सोरबा बेवहाय एंगेज सोरबा नङा सोरबा माने बेवहाय दंफां गायनायावहाय बाहागो लादों बा सोरबाया लायाखै 10,000 रां होनायनि बाथ्रा बुंदोंमोन गभर्नमेन्टआ ना बे मोनसे आसाम स्टेटनिफ्रायहाय दैखांनाय बाजेटआव बे मोनसे स्किम जितु ब्रिक्स आन्दलननि गेजेरजों बिथांमोना होगोन होननानैबो रादाय होदोंमोन दा मोनदों मोनाखै बे उननि बाथ्रा जिहेतु आं बे टपिकखौहाय अलरेडि होनखाबाय जे फैसाया मेटार खालामा जिहेतु जोंनि बुहुमखौहाय रैखा खालामनायनि जे मोनसे प्रजेक्शनजोंहाय बे स्किमखौहाय लाबोनाय जादों मोजां इनिशिएटिभ होनना बुंनांगोन स' बेनि थाखाय साबायखर बावनांगोन नाथाय खोथाया बेसो जे फुलि गायदों
अनलिमिटेड ना सेलिब्रेटबो खालामदों बेनि थाखाय अफिसियेलि गोबांथार माने खामानिफोरखौ दोनथ'लायनानैहाय इभेन अफिस स्टाफ ना ब्लक लेभेलनि जिखुनु डिपार्टमेन्टनि जिखुनु अफिसियेल डिपार्टमेन्टनिफ्राय बिथांमोना बेवहाय बाहागो लादों नाथाय बाथ्राया बेयाव फैयो सोंथिया फैयो जे बाजेटआ बेसेबां आरो बे स्किमनि थ्रुयै थारैनो जोंनि एनभायरनमेन्टनि थाखाय माबा मोनसे बेनिफिटेड खामानि जादोंना जिहेतु बेवहाय गोबांथार लाख लाख दंफां फुलि गायनाय जादों कारेन्टआ बेसे डिस्टार्ब होदों स' नेभार माइन्ड ना जागायो बेबायदि थांनाय बार अखाजोंहाय साडेनलि फैनाय बोथोरनि चेन्ज जानाया बेफोरनो गासिबो प्रब्लेम ना एनभायरनमेन्टनि प्रब्लेम ग्लबेलाइजेसननि प्रब्लेम बा ग्लबेल वार्मिंनि प्रब्लेम स' बेफोरबायदि जेंनाजोंहाय बोरैहाय जोङो बारग'नो हागोन बेफोरनि थाखाय गभर्नमेन्टआबो माखासे इनिशियेटिभखौ लादों मोजां नाथाय दंफां गायनाया माबायदि जादों ना बेयाव मेन पइन्टआव फैनोसै बारा सम लाला अलरेडि थांबाय टाइमा फुलिखौ जिबायदि जावायदों थिगानो दङ नाथाय बेवहाय जोङो नुदों आरो प्रेक्टिकेलि हयथ' नोंथांमोनाबो नुदों गोबाङानो नुदों जिखिनि डिउरेसन फुलिखौ जावायनायावहाय सम गारनांगौमोन बेनिसाय गोबांसिन सम गारनाय जादों आरो फुलिया देरग'द्रायदों आरो बबेबा समावहाय प्रग्राम जे दिनखालि थिग खालामनाय जादों बेनि सप्तासे सानब्रै सानबा सिगां फुलिखौहाय फुनाय जादों बेनिफ्राय बेखौ शिफ्ट खालामनाय जादों ना गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि अफिसफोरावहाय जेराव बे प्रग्रामा अर्गेनाइज जागोन दा बिदियावहाय बै फुलिखौ आबोर लादोंहाय बोरै बेवहाय जेब्ला दंफां फुलिखौहाय गायदों गोबां दंफां फुलिया अनिष्ट जादों बेखार जादों थारमाने बे गायब्लाबो गायाब्लाबो माने बे अलरेडि डेड ना बे रोदोमखांनायनि खुनु लामायानो गैया बेवहाय आरो गायखांनायनि उनावथ' बेखौ जोथोन लानाया बहुत गोजाननि बाथ्रा स' बेसो जानांगौमोन मोनसे हार्डकर इनिशियेटिभ बेयाव लाबावनांगौमोन गभर्नमेन्टआ जितु लाख लाख संख्यानि दंफां फुलि जितु गायहोदों फैसा गारनानै ना ओरैनो नङा बे फैसाया सोरनि सरकारा आरजिखानाय बा सोरबा दलदब खोख्लैहरनाय फैसा नङा बियो नों आंनि कमन व्यक्तिनि बिजनेसमेननि बा जिखुनु जोंनियाव समाजाव थानाय बयबो इन्डिभिजुवेल्सफोरा निजेनि खस्थ'जों आरजिनायनि गेजेरजों टेक्स होनाय फैसाजों बिथांमोना मोनसे बाजेट दिहुनो बे बाजेटजों बिथांमोना माखासे स्किम्स बेबायदि लाबोयो बेखौसो जोंनो फिन राननानै होयो दा बेवहाय बेनो मोनसे जोंनि थाखाय गोग्गानो गोनां जे जोङो भटनि मोन्थाय मोनदों बेनि गेजेरजों जोंनि मोजां गाज्रि दैदेनगिरिखौहाय सायख'नो थाखाय बेखौनो होनो डेम'क्रेसि ना फर दा पिपोल बाय दा पिपोल सुंद'यै नोंथांमोननि प्रेम्बलनि बे मोननै सोदोबखौ आं फोरमायबाय दिनैनि समाव थारैनो जोङो डेम'क्रेसिखौ प्रेक्टिस खालामदोंना दिनैनि समाव जों थारैनो जों लुगैनाय जों हास्थायनाय बायदि दैदेनगिरिखौ मोननो हादोंना दिनै जोङो जेरै कमन पाब्लिकफोरा जोंनि गोलोमदै बाहायनानैहाय आरजिनाय रांनिफ्राय जे टेक्स हरदों सरकारनो बिथांमोना बे फान्डखौ बे फैसाखौनो बुंबाय आं मोजाङै इउटिलाइज खालामदोंना प्रपार इन्टेनसनजों बिथांमोना मोनसे प्रपार इनिशियेटिभ प्रपार माइन्डसेटजोंहाय बेखौ बेबहार खालामदोंना सोरनिबा सिपिआव हाबनानै दं स्किम्स दिहुननायजों पाब्लिकआ साफा सानैनि गेजेरावहाय इमप्लिमेन्ट खालामगोन बेखौ शो खालामगोन नाथाय बयबो मोनजोबदोंना बे बिराद गिदिर सोंथि बेनि फारसे आं गोबांथार भिडिअ लाबोबावगोन बे दिनै जास्ट स्टार्टिंसो दा बाथ्राया फैदो दिघुली फुख्रियाव मा जादों जों थायो बिटिआर ओनसोलखौ जों बुंनो थाङोब्ला जों बिराद आर्बानाइजेसन जायगायाव थायाखै जोंनाव दासिमबो अलमस्ट आधानिबो आधा अंकआनो रिजार्भ फरेस्ट बा फरेस्ट बेबायदि बा टाउनसिमल' सिमिट कारेन्ट थांलायबाय रिजार्भ फरेस्ट बा टाउनसिमल' सिमिट जों थेवब्लाबो गरम मोनो नाथाय बे टेम्पारेचारा जुदि सिटियाव थाङोब्ला बेनि हिउमिडिटिया ओरैबायदि हाई जायो जों आसामनि बाथ्राखौ बुंदों हिउमिडिटिया ओरैबायदि हाई जायो माने बे एक्सट्रिम लेभेल माने फिल्स लाइक सामथिं 50, 52, 53 बेबायदि टेम्पारेचार नोंथांमोना भाइरेल भिडिअसफोर नुयो बे लामायाव दाउदैखौहाय लुनानै होयोब्ला बे दाउदैयानो मोनलायनाय बेथ' कमन बाथ्रा मोनो ओरैबायदि एक्सट्रिम लेभेल थांबाय दा बिदि बेलायाव नोंथांमोना हयथ' गरम बोथोरावहाय गुवाहाटि सहरावहाय बेरायहैफ्लांबायदोंबा मोनथिगोन दिघुली फुख्रिखौबो नुदोंमोन बे मोनसे हिस्टरिकेल फुख्रि स' बे फुख्रिनि साखाथियाव थानाय जिथु दंफां लाइफां ना फांनैसोल' बेखौहाय एनडिए गभर्नमेन्टआ बा बिजेपि थोंजोङै बुङोब्ला जितु एनडिएनि बसआनो जाहैबाय बिजेपि आरो बेयाव माखासे फिसा फेनला पार्टिफोर दङ जायफोरनि खुनु भेलुआनो गैया
नांगौ समाव बुथुमबाय नाङि समाव बिथांमोनखौ जोगारनोबो हानाय गुवाहाटियाव जे माखासे डेभेलपमेन्ट जागासिनो दं सिटिसखौहाय ओरैबायदि बानायनो थाखाय ना इनफ्रास्ट्राक्चारनि सायाव इनफ्रास्ट्राक्चार लुगासिनो दं फ्लाइअभारनि सायाव फ्लाइअभार जोङो नांलायो 10 मिटार 20 मिटार दालांनि थाखाय बिथांमोननियावहाय 8-9-10 किल'मिटारनि फ्लाइअभार जायो दा ओरैबायदि डेभेलपमेन्ट बिजेपि गभर्नमेन्टआ दिनै जोंनि बिटिसिआव हाबदों बा स्टेटनिफ्राय मिनिस्टार्सफोरा जोंनि बिटिसिआवहाय जोंनि बिटिसिनि एमएलए मिनिस्टारफोरखौ बाद दोननानै आसामनिफ्रायहाय सोर बिजिर फैयोमोन दिनै बिथांमोना फैदों बिथांमोननि स्वार्थआनो जाहैबाय बिथांमोना दिनै बिटिसिनि जे काउन्सिलनि गेजेरजोंहाय मोननाय माखासे डेभेलपमेन्टेल पेकेजेस बा जोंनि जे डिपार्टमेन्ट्सफोरावहाय गोबां खामानि मावनो गोनां दङ बेवहाय बिथांमोना पटेनशियेल नुहुरदों ना पटेनशियेल होनना बुङोब्ला बेवहाय सरल भाषायाव बुंनोसै आङो माने बेवहाय इनकामनि सर्स नुहुरदों गोलाव समनि थाखाय ना पटेनशियेला मानि थाखाय नांगौ पटेनशियेला माने दिनैनो जोबि बियो थारमाने गोलाव प्रसेस दंबावो बेवहाय जौगानायनि खामानि मावनो गोनां बेवहाय बिथांमोना बेजोंहाय हयथ' लाभान्वित जागोन लाब जागोन स' बेखायनो बिथांमोना जोंनि गेजेराव जे अलरेडि गोदो गोदायनिफ्रायनो दंखायो दाङाबाजि गावजों गाव माने दावराव दावसि जानाय बेखौ बिथांमोना मोनसे वाइल्ड एन्ट्रि कार्ड मोनदों बिथांमोना जोंनि गेजेरावहाय डिभाइड एन्ड रुल पलिसि बेखौहाय आरो गोख्रों खालामफिनदों जिएसपिखौ फोजोबबाय जिएसपिनि सोलाय दिनै बिजेपिआ जोंनि गेजेरावहाय गोबां सोखावनाय लाबोदों नाफामफोरनि अनगा जोंनि रिजनेल पार्टिखौहाय दैदेनग्रा बा दैदेनगोन आरो बा बेवहाय सापर्ट खालामग्राफोरा गोबांसिनानो जोंनि नाफामल' मोननै जानाय लोगो लोगो जोङो बेवहाय जोंनि जिथु मेजरिटिमोन ना देरहानो हानाय चान्सेस बे गोबां खम जेरैहाय जोङो आवगाय जों नायोमोनब्ला गोबाङानो रायखांबाय थायोना 17 बोसोराव मा जादोंमोन मिथिगौ ना 17 बोसोराव नाफामफोरा जेखिनि रिजार्भ सिट दंमोन ना बेवहाय देरहाजोबनानैबो आरो बाखि आनरिजार्भ सिटआवबो देरहानो हानाय खाबु दंबावो दा बे दिनैनि समाव गैला बेनो प्रमान थांनाय 2020नि इलेक्सनाव रायजो नोंथांमोन मोजाङै खोनासं थांनाय 2020नि इलेक्सनावहाय इउपिपिएल गभर्नमेन्ट बा बेनि सिगां पिसिडिआर गभर्नमेन्टआ हाबनाय लोगो लोगो मा जादों मिथिगौ ना इउपिपिएलआ मोनसे बिराद गिदिर सुक्ति खालामदों थामथि गोरोबथा पिस एकर्ड हाथियारजों जुजिनाय जोहोलावफोरखौहाय लाफानानै बा बिथांमोननि जि सुक्ति जानो गोनांमोन बेवहाय बिथांमोना बारसोमनानै मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिथांमोना साबैसे मासि देरहानो हाखो 12थायाव इन्डिभिजुवेलि जों सानोबा 11 जन प्रमद बर' बिथाङा मोननै सिट देरहादोंमोन प्रथमबार बिथांमोना जाय पार्टिखौ जोङो खोनादोंमोन हाग्रा महिलारि बिथांनि खुगानिफ्राय बिथांमोना बिटिसिआवहाय एलायन्सआव थाफानो हागोन नाथाय बेवहाय रिजनेल पार्टियानो सालायगोन बिथांमोना खुद्रिबाय थायोमोन जे जोंनो सासेबो इएमखौनो होआ नै बेबायदिसो गोहो थानांगौ आन्दलन खालामनानै मोननाय नोंनि नायल' जायल' जियानो हक काउन्सिलानो होन थेवब्लाबो नों मोनदों बेखौनो नोङो जेसेबां गोहो होदों बेखौ बाहायजोब फुल्लि इउटिलाइज खालाम नाथाय बे माब्ला जागोन जेब्ला नोङो बेवहाय इन्टेन्सनेलि जे मोनखानाय नोंनो होनाय गोहोखौहाय कन्ट्रल खालामनो हागोन बेखौ फुल्लि आन्डारस्टेन्ड खालामनाय नोंथांमोना जाथिनि स्वार्थ निजेनि ओनसोलनि स्वार्थआवहाय बेखौ बाहायनो हागोन अब्लासोना नोंना मुलाम्फा जागोन नङाबा बे आन्दलन खालामनायनि ओंथिया बहा थागोन जुदि जोङो बेखौनो जाय बिथांमोनजों आन्दलन नांनानै बिथांमोनजों जुदि बेखौ रानखाय सिखाय जुदि जों साननांगौ जायोब्ला अब्ला जोंनो दिनै काउन्सिलनि गोनांथियानो गैया रायजोफोर स' बेनो खोथाया जोबोद गोब्राब नङा बुजियोब्ला थोंजोङै जुदि सानना नायोब्ला बिराद सिम्पोल आरो बिराद सहसाव जों बुजिनो हायो दिनै जितु दिगुलि फुख्रिनि बे दंफां लाइफांखौहाय दानफायगोन होननानै सरकारा जि अर्डार होदों बेनि फारसे फरायसा फरायसुलिफोरा खुनु पार्टिनि नङा खुनु दोलोनि नङा इन्डिपेन्डेन्टलि इन्डिभिजुवेलि बिथांमोना ओंखारबोदों गावसोरनि सिटिखौ बासायनो थाखाय फैबाय थानाय इयुननि जोलैनि थाखाय बिथांमोना जे आबहावा सोलिगोन सिटियावहाय दंफां लाइफां गैयाब्ला जेबायदि परिस्थिति जागोन बेखौ नोजोर बोनानै बा गुवाहाटि सहरनि जे महर बे सोलायलांजोबगोन होननानै बिथांमोना बेखौ गिखांनाय मोननानै धरना होनो ओंखारबोदोंमोन बिथांमोना सोंथि खालामबावदों जे सरकारा रायजो राजानि थाखायसो आरो रायजो राजानि थाखायसो सरकार बिथांमोना जुदि रावनिबो अर्डार मोनालासे दंफांखौ दानफायोब्ला अब्ला रायजो राजानि अनुमति मोनालासे बिथांमोना माबोरैहाय बेखौ थिननो हाखो आरो दिनै रायजो राजानाव माबोरै बेबायदि पारमिसननि बाथ्रा बिनो हाखो होननानै सोंथि खालामनायबो जादों बाथ्राया नंखाय नङा दिनै
बिथांमोना बुंबावदों जे दिनै एनडिए बा बिजेपि सरकारनि जे पावार हांगार गोहोजों सोलिनो नाजानाय गुन्दागिरि खालामनायखौ बिथांमोना सिनायनो हाबाय होननानै बिथांमोना फोरमायबावदों नाथाय जोंनिया दासो सोलोंदों नाथाय जोंनिया सोलोंनायनि गेजेरजों जोङो दिनै जि मोनखानाय गोहो ना एसेब्लाबो आं जे बुंखाबाय अलरेडि जेरै मोनदों ओरै सालाय खिन्थु सार्थ लाखिनो रोंनांगोन नङाबा फार्स्ट फेज सेकेन्ड फेज थार्ड फेजनि बे सुक्तिया ओंथि थाहैनाय नङा रायजोफोर सोर निर्मल सोर शुद्ध बेफोर गासिबो मिनिंलेस जाजोबगोन जुदि जों दिनै बे गोहोखौ फैबाय थानाय गोहो जोंनि एक्जिस्टिं गोहोखौ होनाखै जोंनाव गैखायानो गोहोआ जे बारहावा बारहुंखा फैगासिनो दंना बेखौ होबथानायनि प्रसेसआव थां रायजोफोर बेनिखायनो थोंजोङै बुंनांगोन दिनै सोरबाया बुंबावो जे दिनै उमुक पार्टिनि इउटुबारफोरा वान साइडेड इउटुबखौ मानो वान साइडेड प्रसारखौ मानो खालामो दिनै जाय बिथाङा बिदि बुङोना बिथाङाबो बिसायख'थिनि समावहाय भटखौ सोरबा सासेनोल' थुगोन बेनि सिगां जों मा नांगौ बेनि सिगां जोङो मोजां गाज्रिखौ बिजिरग्रोनांगोन जों बेखौसो खालामदों रायजो राजाफोर मोजां गाज्रिखौ बिजिरनानै होनायानो जोंनिबो थांखि नङाबा जों दिनै बेसलेस इउटुबाव ओंखारनानै निजेनि खरसा खालामनानैहाय मा मुलाम्फा दं सम नस्थ' खालामनाय मा मुलाम्फा दं जानो हागौ जों जोबोद फिसा मानसि नाथाय भटआ बयनाबो एखे रायजानो थांगोन दिनै सोरबा गिदिर लिडाराबो दिनै फिसानिफ्रायसो जौगालाङो जेरै थांनाय नैबे क्लेरिफिकेसन होनाय जिथु अडिअ भाइरेल जानाय मानगोनां दिपेन बर' सारा बुंदों जे राजनितिकआव दिनै सोरबा प्राइमारि सोरबा ब्लक लेभेलनिखौ सानबाय थाब्ला राजनितिक खालामनाया मुलाम्फा जाया गोजौ लेभेलनियासो दैदेननांगौ होननानै बुंदों नाथाय बिथाङाबोथ' बे प्राइमारि लेभेलनिफ्रायनो सिखांलांनानै दिनै सेन्ट्रेल लेभेलसिम मोनहैबाय गोरोन्थियानो गोरोन्थि बेनिखायनो बेले बेजे खालामस्लायस्लाय आं दिनै नोंथांमोननो बे भिडिअखौ लाना फैदों जे बिजेपि बा एनडिए एलायन्स गभर्नमेन्टआव थानाय सरकारा एनडिए होनाय लोगो लोगो बिजेपिनि अनगा बिथांमोना रावनिबो खोनासंनोबो हाया बिथांमोननि फिउचारा जोबोद डार्क आरो जुदि गोहो दङब्ला आंथ' मोनसेल' खोथा खावलायो हाग्रामा महिलारि बिथां बायदि मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो खनसे साहस खालामनानै सासेबो इएम होलायाखै आंनो होननानै खनसे बुंजा अब्ला नोंथांखौ गनायगोन नोंथांनाव होमबा रियेल जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय स्पिरिट दङ गोहो दङ मावगोन होननानै जोङो फोथायगोन सार नैबेसो आंनिफ्राय दिनै नोंथांमोननि थाखाय हरनो गोनां मेसेज बाखि ब्रिक्स आन्दलननि गेजेरजों सोर मोनदों मोनाखै आं बेखौ बिजिरनो थाङाखै फैसाया दिनैनि समाव बयबो खामायो बायदिसिना लामा दं राहा दं 10,000नि थाखाय सोरबा दंफां गायदों बेबो नङा दिनै जोङो बुहुमखौ रैखाथि होनाया जोंनि जिबनखौ बासायनायनिख्रुइ देरसिन देट इज फिउचार इयुननि फिउचारखौ जोङो बासायनो नांगोन बेनि थाखायनो जोंनि बड'लेण्डनि फिउचारा जोंनि आखायाव जों बेखौ दिनै बासायनो नांगोन रायजो राजाफोरनो आं बारा गोलाव सम लानो सानाखै आं नैबेसेयावनो दिनैनि भिडिअखौ फोजोबनो सानबाय माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आं सानो नोंथांमोना आंखौ कमेन्ट्सनि गेजेरजोंहाय बेखौ फोसाबनानै होगोन आरो लोगो मोनसिगोन बिदिनो इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय মুহূৰ্তত এইখন চৰকাৰৰ এই যে গছ গছনি সম্পৰ্কীয় কথা আমি জৈৱ বৈচিত্ৰ্যৰ কথা তেওঁলোকৰ নাই কাৰণ এই মুহূৰ্তত কেৱল ধনৰ যেন এনেকুৱা হৈছে যে আমাৰ ধন লাগে আমি কেৱল গুৱাহাটীখন গোটেই ফ্লাইঅভাৰেৰে ঘেৰি দিম আৰু আপোনালোকে দেখিছে শেহতীয়াভাৱে মালিগাঁৱত যোৱাত আজি দুবছৰ মানুহ হোৱা নাই চাগে ফ্লাইঅভাৰখন উদ্বোধন কৰাৰ সেই ফ্লাইঅভাৰখনত কিন্তু ফাট মেলিছে গতিকে ইমান দৌৰা কিহৰ বাবে মানুহৰ কথা চিন্তা নকৰি গছসমূহৰ আৰু আপোনালোকে দেখিব যে এতিয়া নিশা হ'লে ইয়াত হাজাৰতকৈ অধিক চৰাই চিৰিকটিয়ে বসবাস কৰে এই চৰাই চিৰিকটিসমূহ ক'ত যাব চৰাই চিৰিকটিসমূহ ক'ত যাব ক'ত থাকিব নতুবা আৰু এতিয়া দেখিছোঁ যে কেৱল থাল ঠেঙুলি ৰুইছে আৰু গছসমূহ ক'ত ৰুইছে কি কৰিছে এইবিলাক একো নাই দেখিলে পাইছে ৰাজপথৰ ওপৰত বহি পৰিছে আৰু ৰাজপথৰ ওপৰত বহি পেলাই তেওঁলোকে প্ৰতিবাদ কৰিছে প্ৰথমতে আৰক্ষীহঁতে হতাহতি আৰু তাৰ পিছত ইয়াত দেখিলে পাইছে কেনেদৰে ছাত্ৰ ছাত্ৰী সকলো ছাত্ৰ সমাজ এই মুহূৰ্তত বহি পৰা দেখা গৈছে দীঘলী পুখুৰী যি আন এটা প্ৰাণ যি ঠিক কোৰ্টৰ ঠিক কাষতে এনেদৰে